माबा दाननानै हरबाय माथो बिदिजोंलाय बोरै जागोन दे आंनि ओंखियानो बुजियाना मा माबा आइ बायदिसो नुलायलांबाय माथो आङो आं नोंनि नोमायानो मा होनदों आयै नों आबा जौ लोंदों होमबा आयानो मार नङा आबा सानदों जौ लोंमारदो आरो बेबो फेजासेलायनाय लोंदों नोङो नङालै आंलाय मा होनो आयै माने नोंहामजो जानो गोनांखौ फन हरदोंमोन आङो आयै बिहामजो जानो गोनां माबा एखेबारे दानबायसोलै फनखौनो माबा आंना बिराद फसायबायलै आयै बेखौ सोरनि बाथ्रा बुंदों बेलाय मानसिया हले थिगानो आं नोंखौबो रायलायगौमोनलै फनखौनो हमासै र' खेबसे हरबावनि आङो सना मा फनखौबो हमलालै नोंखौथ' आइनि बिहामजो खालामथारगोन आं माबा लाजिबाय खोमालै आया गाज्रि मोनबाय नामाब्रा आयै मा जानला मोनला जालांनो हमदो आबा नोंबो बेखौनो ना जायखौ आं फसायदो नोंनिनो नोंहामजो खालामना लाबोखागोन आं आयै सोर बेलाय आबा हो दङलै सासे सोरनि बाथ्रा बुंबाय थाखो बेलाय गथ'आ थुग्रा गोख्रैनो थु नोंबो सिनायखायोब्रा आयै बेखौ बेफोरखौ खोनासंबाय थाया आङो थु उनाव खोनासंगोन मानो फन हमाखैलै आयै मानो हमला बे नों बुंहरलाय आंलाय मा रायलायहरनांगौ जाखो आबा थु नङा बिखुनजोआ बुंहरबा मानिगोन ना मालानथुनाबो डिस्टार्ब दरजाफोरा खोनागोना माखो आंलाय सिमांसो जायाखैना मोगथां जाखो दे आयु बोरैबा गोजांस्रिउ मोनलायबाय हाबाब खोनादिनथ' एथ' गेजेराव बिदि रावबो फैफेरामोन जोंनाव नाथाय बोरैबा गोजांस्रिउ मोनलायबाय आंखौ ओरैनो न'आव हौवा मानसिबो बिदि रावबो गिदिरबो गैया आरो फिसाजो दङ दिनैसो मोनस्लायलाङो नै आइ थिंख्लि नै आइ मा जाखो आयै एसेबां उनाव जोंनाव सोर फैखो नै आइ जोंनाव सोरबा दरजा बुगासिनो आइ दहायनिफ्रायनो मा सोरबा दरजा बुनो नाथाय सोर आयै खुनु दिनथ' बिदि जाफेरा जोंनाव बेनोथ' दा सोरखौ लिंहरनो जोङो आरोथ' दरजा खेवनोबो बोरैबा मोनलायलांबाय दिनैनो दाबोथ' हर गेजेर सोरबा गामिनि मानसि जागोनदां आयै हाबाब एथ' हर गेजेराव सोर फैनो आइ फैबा माथो होगौमोन ना गाबज्रिगौमोन अब्ला रंबां नायनि आयै नाङा आइ बेबा सोर गिलु बालुनो मोजां मानसि ना गाज्रि मानसि सोर फैदों बेबा नाङा आइ राजाया बाबाबो उन्दुदो नांगौबा सिरि थागोन जोङो दर खेवाबानो गावनो ओंखारलांगोन बे नाथाय सोरबा नांगौनि मानसिबो जानो हागौना आयै बोथोरा गाज्रि आइ मा जायो मा मायो जेबो फात्ता मोना जोंनावसो सोदोब होफैदों आयै आथ' मोजाङानो जा गाज्रियानो जा नाथाय नैबे थुनजुलि थासान्दियाव बुहुमनि जेखि गाज्रि सायानो जाया मानो आयै आं थासान्दियाव जोंखौ रावबो दांनोबो हाया गाज्रि मानसिफोरबा दानस'लाजोबगोन आं दंना आयै नोंसोर गिनो नाङा नै बेखौ थुनजुलिया बाहाय मोनदो दोनबाय थाखायोमोन माबा जागोनदा सिखाव जियानो फै मानसि गाज्रि तामाम होजोहरगोन बे आङो नाङा आइ बेबा सोर जोंनाव हामला खालामफैदो नामा सोरबा सिनायाखै आंखौ र' गोदाव सोराव जालांखोहाय गथ'आनोथ' लोंनायानोथ' लोङामोनहाय बे गथ'आ बेहाय बिहामजो हामालाय गावनि फंबायनि आबौ मेहेरनि हाबा जोबनायनि लोङाखै बे एसेसो होमबाबोहाय आयै बे लोंफेरामोन ना मानसिया गथ'आ सासेयाबोथ' आरो लोंखायोखायानो ओमफ्राय बेहालाय फेयासै फेनायालाय बिदि फेजायासै आयै बांद्रायखौबा सानैखौबो दुम्मा दुमसो होनो लुगैयोहाय आङो बेफोर फेग्रा मुवा निसा एकदमबारे मोजां मोनथाराहाय आङो नंनायालाय नंगौ बिहामजो अब्लाबो दे खेबसेखौ निमाहा होदो आबौ सानखौबो लोंनानै बारे माबा माबि बकिस होदोना आयै माबा आरो लोंफेयै मानसिबो जाहैबायना बेवाइफोरा औ आबै बेखायनोथ' दिनैथ' जेबो रायलाय जाखाला र' गाबोन फुङावसो रायलायनोसां औ दे सिरि उन्दुथोसै फोजा नांला दिनै अबाव फोजानो आयै फनसो रायलायबाय थाबोदोंमोन सोरजोंबा दे जाबायसै बिहामजो थाथोसै दाथ' जि जाबाय माथो खालामबावनो नङा होमबा सानाथ' बिदि लोंफेरथारामोन जेनेबा मानो गोसो जाखो बेबो आंबो दहाय बुंखांबाय मेहेरखौबो मोजां जादों दे हा मालाबा बिदिनो गेजेर गेजेर बुंनाबो होनांगौ रायनांगौबो बिहामजो मोनथिबाय नङाबा बिदिनो दिनै एसे गाबोन एसे बांद्राय जालांनो हमो औ आयै जागोन
आथ'वाखै नोंहाबो दा बुंनो फुरा मोन्थाय दंसै मेहेर आब'आ माबा गाज्रि लामायाव थांनो नागिरबा बेखौ दबथायनो मानो बुंनो बेहायबा मा खालामबाय थाखो ओइ हाथरखि मा बेहायनो थाबाय थानोसै ना माथो मा बुङामोन हो हर थ'बाय आरो सिखारगोन ना सिखाराखै दे आबा मेहेर हरबो थ'नायालाय थ'बाय आरो माथो जाखो मेहेर ओमफ्राय दासोलाय मानिथो मिथिं नोंसिनालाय माबाहाय आबौ ओइ आबौ सानाबो आरो एसे लोंस्रोनानै ओइ माथो जाखो होमबालाय आबै मालाय आदायाबो एसे इन्जय लाबाय आरो माथो जेबो नङा बेफोरलाय आरोथ' आंखौथ' बुंनाङा आं थिनाखैलै बेफोरखौबो एथ' टेनसन लानांगौनि खोथा गैयाना गाबोनबा मोजां जागोन आबै अके नोंलाय ओमफ्राय आबा मेहेर आंथ' अके ना दे होमबा गाबोन रायलायनोसै ने आबै ने ना माथो होनो औ थांखासिगौमोन आङो मा जेराव थायो बेयावनो दो थाहाबलायलै मालै गावनि फिसाइजोंसो थानो बायो माथो नोंलाय बांसिन खारबायल' थाखायोना बिदि नङा जेबो होमबालाय माबायदिथो जेबो नङा आरो मानोथो जेबो नङा देनाय दा गावनि सना बेबिखौ अननायाबो गोरोन्थि जाबाय बिदिबाथ' बोरै जागोन दे ना आंखौसो गाज्रि मोनो नोंलाय नङाथ' होमबालाय मानोथो बिदि दे गोजौनि हाथरखिखौथ' बहा मोनहानो नाथाय दाथ' माइ लाभलि वाइफ नोंथ' आंनि सेरावनो दंना मा अके होमबाना मेहेर गुड नाइट गुड नाइट नायनोनो हाया खोमा नों मानसिया आंखौ आरे बिदिथ' नङा मेहेर एकदम मालाय मानसि बायदि खालामनाय आंखौ आयौ हाबाब बिदि नङा मेहेर देलै दे जागोन दे मा एसेबां रागा दं बेनाव गाज्रि मोनना लाब गैयाना आंखौ गाज्रि मोनाखै आं जादों मोनथिखादों गिबि आरो जोबथा आं खालि आंनि हिनजावनोल' जायगा होदोंलै आंनि गोसोआव माने खालि नोंल' मोनथिबाय नोंल' थागोन ओमफ्राय आरे सोर फैदों सोर माथो रावबोआनो गैया आयै औ हामाथो दोनफैबाय थायामोन बिदिथ' खुनु दिन जाफेरथाराखैहाय आइने बेबायदिथ' जाफेराखैमोन जोंनाव नाथाय सोरबाथ' फैथारदों आयै सोरबा सिखावफोरसो नामा आइ मोनथिया आयै नाथाय नों जेबो गिनाङा दे नोंसासो थानायाव औ आइ अब्लाबो हाबाब फैदोहाय न'सिङाव थांसै एसे लामाथिं नाहरबावनि आङो हाबाब नाङा आइ नाङा गिथाव बाथावनो गिलु बालुनो बोथोरा थिग नंखाया आरो जोंनाव रावबो हौवा मानसि माने गिदिर गैयैखायनो बेफोरबायदि फैबायसो नामा होमबालाय मा जादों आइ दानसोगोनो सोर फैदों दिनैसिम एथ' बोसोरे थाबोबाय जों ओमफ्रायथ' बिदि जाफेराखैमोन नाथाय दिनै मा जामारखो ओइ सोर बे नोंसोर जायखियानो जाया मानो जायखि फैया मानो बे थुनथुलिखौ एदावना लानाङा आंथ' भुत बायदि मा थाखुमादों बे दमबा खाथियाव फैलाय आंनि जारौ खोनासंलाय ओरैथिंजायबो खोनासंनायसै नानि बे बिसोर लाइट दराव माबा नानि जों लामा आन्दायदों लामा आन्दायनो माने जोंना बै नोंसिनि खाथिनि लामायावनो गारियाबो गाज्रि जाना दङ आच्छा नाथाय आं मा खालामनो बेखौनो नोंसिना न'आ खाथि नालाय दसे माने दै गिलाससे सोलोंफैदोंमोन जों बेसेबां हराव नोंसोरो जोबोद दाखु सिखावसो नामालै नाथाय नानि नों जोंखौ नुनानै गियाखै बे सोरखौ सिगिनो फैदों नोंलाय सालफुट ओमफ्राय नोंथ' बायहेरायाव ओंखारना मोना नानि हारसिं बिदि सोर बिसोरलाय हमदो मानसिखौ बावगोन नोंखौ माथो मानसियालाय एसे बोरैबासोलै खाथिबो माथो
저 잘라프. जुरिमुमा खिन्थादोंमोन ना आबा नों बुंनायखौलाय खिन्थादोंमोन र'। मा होना बे आं फैसा बिदोंमोन ना बिदोंथ' बिदों र' आबा। आंनो 5000 नांगौ दिनैनो दानो नांगौ आंनो आइ नो नोंनावथ' थाखाथारो दंनायाथ' दं र' आबा आं थांदोंबोमोन ओमफ्राय एकाउन्टआ एसे प्रब्लेम जादों आंना दिनै। एकाउन्टआव प्रब्लेम जादों औलै आबा एसे माने दिनैथ' जाथ'नाय नंलादां। जेबो नङा गाबोन नङाबा समफोर जागोन ना आबा। बेखौ मानो बुङाखै नोंलाय नों हरनो बादो मा होनखो आबा? या नों हरनो बादों आंनो फैसाखौ बेबायदि नङालै आबा प्रब्लेम जायाबाथ' मोनगौना थांदोंबोमोन ना आङो। नोंनि आइ बुंनाय लोगो लोगो थांबायना आङो जायासै ओमफ्राय आरोथ' बिनि सायाव माने जाखिनि बख'खानाय दंमोन हाबायावबो थांबायना। अ वाव बेखायनो हरनो बाबाय नामा नोङो बिराद थांसोनाय मोनबाय हाबायाव बेबायदि नङालै आबा मानोथो बेबायदि बुंखो दे। देनजारलै बिफा 5000ल' बिनायखौ नों दिनै हरनो हायासै आंखौ नों मिथिया सानदों हो मा जाबावगोन गैया होमबाबो बुजिला आबा माने जायाखैसैलै आबा जाबानोथ' मोनबायना सानसे साननैल' नेथ' नोङो। मोनथिया बेफोरखौ थगायनायसो बेफोरो ओरैनोसो हरनो बाखादों नोङो बायाखैलै आबा बायाखै। होमबाथ' बेखिनि बिनायखौ मानो हरनो हादिया हो आरो नोंनाव गैथारिबो नंखाया आं नोंनाव बियो ओमफ्राय नों आंनो हरा दंबाथ' आं हरखागौमोन ना आबा एसे बुजिदो। बुजिनांगौ मा दं हो जेनेबा आं बिनायखौ खर'रसो बिदिं सानदोंना नोङो ना बिबाय थागोन सानदों आबा नोंबो जुदि खामायगोन ना अब्ला बुजिगोन र'। वाव होमबा मा बिराद जाहोसोनाय बायदि मोनबाय नामा मेहेरखौ आयै मानसियाबो माबायदि बुंना आफा नों नोंनि आन्दाराव जानायखाय बिराद माने आंखौ गाहायाव दोननो सानदों नाथाय नो बेबायदिबो जाया मोनथिबाय खोथाखौलाय मानिफ्राय मायाव लांखो आबा दे ना हाथरखिजों आंजोंखौ बिराद जाख्ल'सिगोन बायदि मोनबाय नामा नोङो फैसा बिनायखौनो हरनो हाया नों साला बेखिनिखौनो नों बुङाखैमोन बिहामजो लाबाबो जेबो नङा आबा आं दं आरे आं बुंखादोंना आबा आं दंखायोना माने दिनैल'सो जाथ'नाय नङा दा नंखायसो बेफोरो एकाउन्टावसो एसे प्रब्लेम जादोंलै आबा सानसे साननै नांखागोनानो र'। थगायसुलालै नों मानसियानो थगायसुलाखा नाय मेहे जाबायसो जेबो नङाना नोंबो जेबो मोनथियालै नङाबाखि बेखिनि फैसा बेनाव थाया जागोन आंखौ खामायनो हाया सानथारदोंलै बियो नाय खर'आव माबा गैयि बे आफाया फैसा गैथ'आ होननायखौ बुजियाखै नोङो प्रब्लेम जादों होननाय एकाउन्टाव गैया बेथा नों सोरजों लोगोलै हो बाहानासो नांगौ बिसोरनो मोनथिबाय नङालै आबा नङा है दा गैया नालाय गैया बहानिफ्राय दिहुनना हरगोन दे ओमफ्रायथ' आंनोबो नांगौ नालाय नांगौ र' आइनाव सोंहैनि आं र' ओइ दोन आंखौ साला हाथरखिखौ लानायखायसो बिदि खालामगोन ना माखो नोंलाय हो आरे खर'आव जेबो गैयि जाबाय नामा नोङो हो बुंबाबो बुजिला ओइ सिरिथा नायगोन आफा नायगोन आङो बेबायदि बाथ्रा बुंबाल' जाया नङाना आबा आंथ' हराबो बुङाखै हरगोन बुंदों आरो दाथ' बिहामजो फैबाय औ नोंबो एसे खामायनो सोलोंनांसिगौ होमबानोथ' नोंनि नांगौआवबो नोंहा खामानि फैबाय आइया नों आंखौ बेबायदिसो बुंबावबाय नोंसोर गैयाबा आंखौ जाहोनो हाया सानदों नामा हाथरखिखौ ओइ हाथरखि बेबि नोंबो सानो नामा आंखौ हो औ मेहेर मोजाङाथ' मोजां जागौमोन आरोहाय जुदि नोंबो मोजां खामायोब्ला अब्लाना नोंबो एसे माने बिदांलायनाय नङामोन ना आइया नोंबो बेबायदि डाइरेक्टसो बुंबावबाय आंखौ नोंलाय मानोथ' अख्रा होनबालाय बुजिया एसेबो मालायखौ नायगोन आं नायगोन ओइ आफा नायबाय था नोङो र' जोंखौ ओरैनो थानायखाय माने आंखौ ओरैनो थानायखाय ओरैनो जागारनाय नंदों नामा नोङो बेखारनो र' नोंनि आबौनाव नोंनि आइनाव सोंहैथारसै आं र' नाङालै आंनोबो होमबा नाङा बिदि अख्रा देखायबालाय बोरै जागोन दे नों बुजियाखै माने ना बे मानो फैसा हराखै मिथिगौ नोङो माने दा नोंखौ लाबाय नालाय बेखायनो फैसा बिबाय थाजानो गिदों बियो बेफोरबायदि जायो नामा सोरबा ओमफ्रायनो हाबायाव बिराद फैसा थांबायलायनो हाबाखौथ' मा गावहाथ' नायखाथारनांगोन ना गावसोरनोथ' थिनखानाय गाजांनो हामबायसो होनदों आङो रागा जोङो आं बिराद आंनि नांगौखौ मोनाबाथाय खर'आव माबा गैयि जालांबाय नोङो मा होनखो नों आंखौ मा होनखो ओइ बांद्राय खोथा बुंना दे नोंखौबो लानानै थांगोन आं बिनिफ्राय र' जायखि आं जेरैखि थाया मानो नोंबो थाफानांगोन आंजों मानोना बे सोरां आफाया बांद्राय जाब्रै जानो गिथारबाय जोंखौ आरोथ' र' देनां सम्पति दाबिनांगौनि खोथा दङ ना आयै मा राव जाखो बेलाय मेहे बिराद सिगांनिफ्रायनो सानखानायसै आङो आंनि बाहागोखौथ' आं लाखागोनानो देनां बायसान्स होननायनिबो खोथा दंना जोंखौ सैबाय बायाबानोथ' बेफोरबायदि मानो साननांगौ दे मालाय आइ आफाया मोनथिखायोना मा खालामनांगौ आरो बेबायदि अयनायबो खालामखायाना मालाय नायजोबखागोन गावनि गथ'फोरखौ दाबिनाय जुगा माखौ दोनोब्रा मोनथिबाय आं बेनो बे थाबाय थायालै सोलायबाय
이번에도 비rat 킵 다시 잡은 쟁이. एकदम बेखार ना लाजि फोनांबाय थानो नागिरोलै ओमफ्रायो र' बेबि र' ओइ रथ'मेहे नोंनाबो रागायानो बांद्रायथारो मेहे दायालाय आंहा जाबाय थाखायोना दा बेखौनो लानानै नोंबो बुंबाय थादोलायब्रा आंखौ थांद' ओंखामफ्रा खुरै ओमफ्रायथ' सुइटार दावदै भाजा एवना हो आंनो नायनानै गैयामोन माथो बेलाय न'नियालाय माथो जाखो बे जुरि ममनि दाउआलाय माथो जाखो बेनो दावदै दङ ना आइयाबा बेबा जाहोयोना जाहोआमोन जेबो नङा आंखौबाथाय जेबो बुंनो हाखाया बियो नाय हाथरखि आंखौ नोंबो ना बांद्राय बेखौ दा खालाम बैखौ दा खालाम बिदि दा खालाम बेबायदि होनबाय थाना आरोना एस बुंनांगौ बुं नाथाय बांद्राय आंखौ बादा होनाङा बेफोरखौ माने ना आइ डोन्ट लाइक बेबि ओमफ्राय नोंना बे आफाजों माबा उल्था उल्था बुंनाया मोजां जाबाय आरो बेखौलाय आं नोंखौ बुंखागोन ना ओइ ओमफ्राय सम सम नोंहाबो मा बेमार जाखाङोब्रा ओइ बेबायदिबा जानाय नङाना एसे मोजां डक्टरनाव लांनांगोन र' ओरैनोबा नोंखौ जेबो जाजानो बायो आङो मिन्थिया मेहे दे एसे उनाव थांनोसै बाहेरानि मेथाइफोरखौथ' एकदम बन्द' खालामदोलै आंथ' बाहेरानि मेथाइखौनो जाखाया बांसिन माथो औ मोजां नंखाया बेफोरो थाव बुरजा बुरजा होनानै एवोना मस्ला मस्लि माबा माबि आरो ओमफ्रायथ' आंखौ बेखार थादों नारजि बायदि सानोलै नङा होमबा आंबो थाबैनो माबा मोनसे खालामगोन ना ओमफ्रायथ' नांगौबा जोंहा बेहायनो थाया मिथिबाय न'नि गोजानावलाय बहा थांनांगौ दे मेहे नाङा दे दावराव दावसियालाय एखनबा सम सम बिदिनोसै अब्लाबो नाङालै जोंखौ ओरैनो बेखार जागारनाय बायदि मोनथारो गावसिनि फैसा थाखाजों जानायखाय बा नाय जाम्बा बिफानालाय माब्लाबा समाव बुंखागोनथ' बेफोरखौ गोसोआव लानो नाङाना बांद्राय बिमा बिफा बुंनायखौ आरोथ' गथ'नि मोजांखौसो लुगैयोना बिसोरबो नङा माथो नोंबो सिन्था खालामबाय थानाङा आं दंना थाथ' र' ओमफ्राय बे दावदैया एवहैग्रो नङाबा ओंखाम जाया आङो नोंखौबो एखनबा समाव बुजिनो जोबोद गोब्राब हारसिङै साननायफ्रानो बोजों बोजों थांखायो नोंनाबो रागाबाथाय थिखिनियावल' थांखायो डाइरेक्टनो थैनो बायदि रागा जेबो बुंजामारा अ बाजै नों बेयावसो दङ औ जायख्लं माबि माबालाय आइया लिंहरदोंमोन नोंखौ थांनाय माबा एसे खामानि दंनोलै ए दे होमबालाय ओमफ्राय आदायालाय नै दासो ओंखारलांदों मानसिया नोंदाया अ आदाजोंबो आंहा माबा मोनसे सोंनांगौ दंमोनलै र' थांनाय बै दखानावसो थांखो ना माखो बियो ना सिगारेटसो सोफैदों अ होमबालाय दखानाव थांखागोन बियो र' थांनि आङो ओइ आदा मेहेर गाव जेरैबायदि लुगैयो बिदिनो जाथोंसै बांद्राय बुङाबो दायसो जायोबा आंहा एबार टुनटुलिया कलेजावनो थांगोनसै ओमफ्रायथ' हनै मैगंखौबो खाना दोनखाबाय आं आइ कलेजनिफ्राय फैबोला बेखौ फाननोबो लांसै ओमफ्राय बै आयं आनै मोननावबो लांगोन ना एसे फैसाथ' मोनखागोन बे आंहा थिंख्लियाव दोननांगौ ओइ आयै आयैलै आंहा कलेजाव थांसै मा खालामबाय थायो बेबो आयै होनदोंलै ओद गाबज्रिबाबो सिङा बिंगि आरो बै ससेयाव टट' नेबावनांसिगोनलै आं आमसोथ' दायो थाब फैनांगोन ना बर' बाजार हाथायावबो मैगं लांनांगौ आंहा ओइ दुगैहैला नोङो दसे थानानै आबौ फैनांगौ ना सोर आबौ फैनांगौ जालायखो आंनि आबौब्रा जोंनि आइनि आफा दा दसे थानानै फैगोन बियो फन हरखांखाबायना ए दे होमबालाय मोजाङानो ओमफ्राय न'आव हाबफैखागोन ना आंनि आबौआ बेहाय फैयाना मोजां मोना बेहाय हाबफैनो मानोना आंनि आफा माने बिजामादै सोरांखौ सैथारा आयु हाबाब बिसिनि सैनाय सैयै बेफोरनोथ' माला मोजां जाबावगोन दे मेहेरांथ' मा बुङो मिन्थिबायना सिगां जे जाबाय जालांबाय आरो बेफोरखौ गोसोआव लाबाय थानानैलाय ओइ आं मोनथियालै ओमफ्रायथ' आंनि आबौआ फैसासो लाबोनो नागिरदों बिहरदोंमोन ना आङो हाबाब आबौनावसो बिहरलायथारबाय नों फैसाखौ आरो लाखानांगौलै बायसान्सनि थाखाय बिसास गैयाना गाबोन मा जायो मा जाया सोर मिथिनो दोनखानांगौ आंहा दानि जुगाव मा फैसासो सोलियो आरो जायनाव थाखा दं बेनो मालिक थाखा गैयाबानो जेबो जाला बुंनायावल'सो मोजांलै जे जिउआव अननाय थाब्लानो सुखु गोजोन जालांगोन बिदि जेबो नङा बेखायनो आजिखालि मेहेरा फैसाखौसो सिनायसै आयु अ सना बेबि बेखायनो जोंहाबो सानैजों फैसा खामायनांसिगोन र' मा होनो माइनाव नंनायाथ' नंगौ
देबेलै बिफाफ्राबो दाना आजिखालि आथ' बे जुलि मावनाबो बांद्राय बिनो बायो आङो दाथ' एसे बिबोलालाय एसे उसुबिदा जायोना दे नों माबा मोनसेखौनो खालाममारदो मेहेर मोजां जासिगोन बायदि मोनबाय आंबो औ ना र' आब'नो खेबसे फन हरबावना फैनि आङो अके सनामोन मेहेरा बिदिबा थांथ'नोसैलाय आरोथ' लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों सरि बिनाय थाबाय मानोना भिडिअखौ सानफ्रामबो लाबोथ'नो हायाखै सानसे बाद दोनबाय थानाय जादों आरोना सानफ्रामबो लाबोनोथ' गोसो जायो नाथाय उफाय गैया बिदिबा सनामोन मोजांबाबो गाज्रि जादोंबाबो माने जादोंबाबो जायाखैबाबो नायसाबथ'दोलाय बेखौनो लोगोफोर ओमफ्राय आंहाबो थांथ'नोसैलाय फैसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों बेनिफ्राय लाभ इउ बयनिसिमबो आरोथ' जायफोर नेनानै थाबाय थायो गोसो गोरबोनिफ्राय एकदम थेंक इउ थाबाय अके बाय बाय दाबा खैथासोआव सफैगोन दा सफैया बे दसेनो फैगोन होननायानो औ दे होमबालाय ओमफ्राय नोंलाय मानोथो दखानाव फैलायखो ना माबा नांगौ नांनायाथ' जेबो नाङामोन र' ओमफ्राय बै मेथाइ पेकेटखौ मोनसेला बाबुनि लांनि आङो ओइ बेफोरखौनो जायो नामा बाजै मा खबर दुनियाव इसेबां मोजां मोजां सेंग्रा दङ बाजै सोरजोंथो थांखोरा नोंलाय सोर जाम्बाजों हाबा जादों आयै मानो एसे थाब थाब हाबा जायोब्रा आंनि हिनजावखौसो बुंनो मोनबाय गाबोननिफ्राय दादिलायखा नोङो बे ओइ मा होनदों नोङो मा बुंदों नोङो गाज्रि लागायग्रा हो बुंबाव मालाय हाबा जाखांखानायखौ एदावनो आं बिदि खालामलालै नोंनिसो हिनजाव नामा मेहेरनि हिनजावखौ एदावदों नोङो फाग्ला मानसिखौ एदावना लानाङा ओमफ्रायथ' आं ओरैनो बुङाखै खिन्थादोंसो नोंनो मोजां सिनायना ला मेहेरसो आङो दा आं फैदोंलाय मेहेरनि हिनजावखौ आरो नों थांगोन ना थाङाब्रा नोंलाय थांसै आङो